लोगोफोर नोंथांमोना सानो नामा ओरैबायदि मोनसे अन्थाइ जाय अन्थाइखौ जुदि दैयाव सोमोबा बै दैखौ जों जुदि लोङोबा बै दैजों जों जुदि दुगैयोबा बै सुबुंनियाव थानाय गासैबो रोखोमनि बेरामानो हामनो हागौ आरो बेबादि दाबि खालामदों बुंदों सासे सुबुङा जों निउसाव ससियेल मिडियानि निउसाव नुनो मोनदों बेबादि दाबि खालामनाय चिरां जिल्लानि बेंटलनि मोनसे गामिनि सासे सुबुं फनिन्द्र बसुमतारी बिथाङा ओरैबायदि मोनसे अन्थाइ मोनदों जाय अन्थाइखौ दैयाव सोमनायनि उनाव बै दैखौ जाय लोंदों बै सुबुंफोरानो बेराम हामदोंनो मा नोंथांमोना बेबादि बाथ्राखौ फोथायो बेवहाय मा सैथोथि दं जानो हागौ बेवहाय सैथोथि थानोबो हागौ नाथाय 99% बेवहाय नंखाय जानायखौ जों नुहुरो मानो होनबा जायखिजाया अन्थाइयाव जिमान अन्थाइ मोनदों दिनैसिम बुहुमाव बै अन्थाइफोराव जेबो बेबायदि मुलि बा बेराम फाहामनो हानाय जेबो क्वालिटि मोननाय जायाखै नोंथांमोना जेमस्टननि सोमोन्दै मिथिगौ नोंथांमोना गासैबो जेमस्टननि सोमोन्दै मिथिगौ आइसथाम गानो जेरै नोंथांमोना बुंनो हायो इमारेल्ड जेरै पख्रास होनना बुंनो हायो बेबायदिनो मुनस्टन बुंनो हायो केटसाइ बुंनो हायो टाइगार साइ बुंनो हायो बेबायदि गोबां अन्थाइ दं बै अन्थाइफोरखौ जों आइसथाम हिसाबै लकेल हिसाबै गानो आरो जोंनि ग्रह नक्षत्रआ खारो बेबायदि जों साननानै लानाय जायो बेफोरबो मोनसे रोखोमनि केमिकेल साबसटेन्स मोनसे रोखोमनि खौसे मुवा आरो बेफोरखौ जोङो पाथर होननानै बुङो जेनेरेलि आरो बे पाथरफोरखौ जोंनि ग्रह नक्षत्रखौ पाप पुण्यखौ माने थिक थाक खालामनो थाखाय एबा पापनिफ्राय उद्धार मोननो थाखाय गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय गाननाय जायो नङा होमबा नाथाय ओरैबायदि अन्थाइ जाय अन्थाइखौ दैयाव सोमनानै होनायनि उनाव बै दैखौ बाहायनायनि उनाव बेरामा थोंजोङै हामखागोन जेमस्टननि बाथ्रायाबोथ' बेनो जेमस्टनखौ जों गानोबानो जोंनि बेमारा गैया जायो ग्रहआ गैया जानानै बेरामा हामलाङो बेबायदि जों सानो आरो गोबां फोथायो बेखौ मानसिफ्रा बिदिब्ला बै सुबुङा जाय अन्थाइनि बाथ्रा बुंदों मा बे अन्थाइयाव थारैनो बे गुना दंमारो जोंनि माइथलजियाव बेबादि अन्थाइनि मुंखौ मा बुंदों सोनाबनि हादरफोराव बेखौ फिलसफार स्टोन होननानै बुङो आरो जोंनि इन्डियायाव बा बौद्ध धोरोम जैन आरो हिन्दुआव बेखौ मा बुङो पारासमनि एबा पारस पाथर होननानै बुङो पारासमनि बे अन्थाइया ओरैबायदि मोनसे रोखोमनि अन्थाइ सरासनस्रायै बे अन्थाइया बा बे मुवाया लहायाव जुदि नाङोब्ला एबा जायखिजाया खारदैयारि धातुआव जुदि बा खारदैयारि बा धातु बै धातुआव जुदि नांदेरोबा बै धातुआ माव सोलायनो हागौ रुपा नङाबा सनाव सोलायनो हागौ गल्ड एन्ड सिलभाराव मा जानो हागौ ट्रेन्सफर्म जानो हागौ ट्रेन्समिउटेसन जानो हागौ बे बाथ्राया बेसेबां सैथो मिथिया आरो बे पारासमनि बेनि मोनसे गुना जाहैबाय बेनि हेफाजाबै अरायबो जोंबाय थानाय बाथि लेम्प बा जोंथि बेबायदि बानायनो हायो आरो बे अन्थाइखौ अमृत हिसाबैबो बाहायनो हागौ डेट मिन्स बे अन्थाइया अमृतबो जोनोम जाहोनो हायो बेबायदि मोनसे फोथायनाय आरो लोगोसे बेखिनियावनो बे अन्थाइनि गुना जोबथायाखै बे अन्थाइया एनि टाइप अफ क्रिस्टेलखौ जायखिजाया क्रिस्टेलाइन जायखिजाया थुख्राखौ मा खालामनो हायो प्रेसियास मेटेल प्रेसियास स्टोन अन्थाइसिम सोलायनो हागौ आरो हिरासिम सोलायहोनो हागौ जायखिजाया जोंखोल माखोल मुवाखौनो मा हिरासिम ट्रेन्सफर्म खालामनो हागौ बे परासमनिया परास पाथरा बेनि गुना आरो जानो हागौ बै सुबुङा जाय चिरां डिस्ट्रिक्टनि बै सुबुङा बे अन्थाइजोंनो रुजुनो नाजादों खोमा आरो बे अन्थाइया जि जों माइथलजियाव मोननाय बायदिब्ला बे अन्थाइया जायखिजाया रोखोमनि बेरामखौनो फाहामनो हानाय गोहो दं आरो बे अन्थाइया जायखिजाया थैनाय बिफांखौ फोथांफिननोबो हायो बेबायदि जोंनि माइथलजियाव दं नोंथांमोना स्टाडि खालामबा मोनगोन आरो इउटिउबाव नोंथांमोना जुदि बेनि सोमोन्दै भिडिअ नागिरबा गोबां मोनगोन आरो नोंथांमोना जुदि माइथलजिकेल पार्टआव थांनानै बेखौ नायोबा नोंथांमोना जुदि एलकेमिनि सोमोन्दै जुदि फरायोबा बेखौ मोनगोन बुंनो थाङोब्ला बे पारासमनिया बा फिलसफार स्टोन होनना बुङो जायखौ सोनाबनि हादोरफोराव बेयो मोनसे एलकेमिनि पार्ट जानो हागौ नोंथांमोना एलकेमिनि सोमोन्दै खोनायाखै एलकेमिस्ट बेनि सोमोन्दै खोनायाखै जानो हागौ नाथाय नोंथांमोना मोनसे एग्जाम्पल होगोन सार आइजाक निउटन जाय बोगथाबमा बोलोखौ दिहुनदोंमोन जाय खारथायनि बिखान्थिखौ दाफुंदोंमोन जाय सुबुङा इनभार्स स्क्वेर फर्मुलाखौबो गोबां मडिफाइ खालामदोंमोन बे सार आइजाक निउटन जाय सार आइजाक निउटना केलकुलास नामनि सानखान्थिखौ दिहुनदोंमोन
आरो जाय सार आइजेक निउटननि थाखायनो दिनै अख्राङाव ग्रह नक्षत्रआ गिदिंबाय थानायखौ बुजिनो हादों आरो सेटेलाइट आर्टिफिशियेल सेटेलाइटआ बुहुमखौ माबायदि गिदिंगोन बेखौ जों मिथिनो हादों आरो सार आइजेक निउटननि थाखायनो दिनै जोङो रकेट बिरहोनो हादों एर'प्लेन हेलिकप्टार बिरहोनो हादों आरो बै सार आइजेक निउटना बै एलकेमियाव गोसो होदोंमोन आरो बिथाङा गावनि जोबथि समसिमहालागै मार्कारिखौ गल्डआव सोलायनो थाखाय नाजादोंमोन नङा होमबा बै एलकेमिनि गासैबो रोखोमनि एलिमेन्ट्स बा धातुखौनो सनायाव सोलायनाय जि एलकेमि मोनसे रोखोमनि फिलसफि बा बिगियानबो होनजागोन बेखौ जोङो आधा बिगियान आधा फिलसफि बै फिलसफिनि सायाव बिथाङा गोबां फोथायदोंमोन आरो बिथाङा गासैबो रोखोमनि धातुखौनो गल्डआव सोलायनो नाजादोंमोन आरो बे एलकेमिनिनो मोनसे बाहागो होनजायो पारासमनियाबो नाथाय सार आइजेक निउटना बे एलकेमियाव माब्लाबो साक्सेस जायाखैमोन नाथाय बिथाङा जेब्ला थैदोंमोन बै थैनाय समाव बिथांनि देहायाव गोबां पारा मोननाय जादोंमोन बिथाङा पाराखौ गल्डआव सोलायनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा माब्लाबा साक्सेस जायाखैमोन बिथाङा बाइबेलनिफ्राय बेखौ इनफ्लुयेन्स जानानै बे खामानिखौ मावदोंमोन सोनाबनि हादरावल' बेदि दं बे नङा इउर'पियान कान्ट्रिसावल' बे नङा मुस्लिम कान्ट्रि देट मिन्स आरब कान्ट्रिसफोराव आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन मुस्लिम कान्ट्रिफोराव आरो इन्डियायाव आरो आफ्रिकायावबो बेनि सोमोन्दै एसे एला मोननाय जायो नाथाय जोंनि इन्डियान माइथलजियाव जोंनि संस्कृतनि जि हिन्दु शास्त्र बेवहाय गोबां बेबायदि मनिनि नाम मोननाय जायो जेरै नागमनि बे नागमनिया जिबौनि खर'आव थायो नोंथाङा बे बाथ्राखौ खोनादों नाथाय दिनैसिम रावबो बे मनिखौ नुफेराखै जानो हागौ जोबोर खम मानसियासो बेखौ नुनो मोन्दों खोमा नाथाय लाइफआव बेखौ नुनाया जोबोर गोब्राब बेबादिनो चन्द्रकान्ता होननाय मोनसे मनि आरो बे चन्द्रकान्ताया जाबाय कुबेर देबनिमोन कुबेर मोदाय जाय धोनखौ नेग्रा सम्पतिखौ नेग्रा रांखावरिखौ नेग्रा कुबेर बै कुबेरनियाव मा दंमोन मोनसे मनि दंमोन बे मनिया जाबाय अन्थाइ होनना बुंजागोन बेखौ चन्द्रकान्ता नाथाय उनाव राबना कुबेरनिफ्राय बेखौ सेनानै लादोंमोन बेबादिनो ब्रह्मदेबनि मोनसे मनि चिन्तामणि आरो बेबायदिनो बिष्णु नारायण बिष्णुनि मोनसे मनि बे मनिया जाहैबाय कौस्तभ मनि बेबायदिनो रुद्रमणि शिबनि जायखौ जों महादेबबो होननानै बुङो शिब बिथांनिबो मोनसे मनि रुद्रमणि आरो बेबायदिनो गोबां बेबायदि जों मनि खोनानो मोनो दिनैसिम रावबो नुफेराखै बेखौ बाहायनो मोनफेराखै जों गोबां स्ट'रि मोनो बेनि सोमोन्दै जोंनि इन्डियायाव मध्य प्रदेशआव बेबायदि गोबां स्ट'रि मोनो आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखियो मोनसे समाव जोंनि भारतखौ सने कि सिरिया होननानै बुङोमोन सने कि सिरिया माने गल्डेन बार्ड नङा होमबा बार्ड अफ गल्ड गल्डेन बार्ड बै गल्डेन बार्डखौ बुंनायनि मोनसे जाहोन दंमोन जानो हागौ जे इन्डियायाव गोबां सना मोननाय जादोंमोन नाथाय मोनसे आसरित बाथ्राया बेनो जोंनि इन्डियायाव महाभारत रामायणनि जुगनि समाव सैथो जुगनि समाव जेबो सनानि जेबो माइन गैयामोन सनाखौ हा सिंनिफ्राय जावखाना दिहुननायनि जेबो माइन गैयामोन नाथाय बै सनाफ्रा बबेनिफ्राय फैखो आरो बेनिखायनो साननाय जायो इन्डियायाव बेबायदि माखासे मनि दंमोन ऋषि मुनिफोरनियाव पारसमनिया दंमोन आरो बेबायदिनो मोदायफोरनियाव गुबुन गुबुन मनि दंमोन जायनि हेफाजाबै जायखिजाया मुवाखौनो सनायाव सोलायनो हायोमोन बेबायदि मोनसे फोथायनाय बिदिब्ला चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटलनि बै सुबुङा बै माखासे जि मनि महाभारत रामायण बा जोंनि शास्त्रआव मोननाय मनिफोरखौ दाबि खालामाखैना बेबादि माइथलजिकेल जाय मोगथाङाव गैया जायखौ दिनैसिम रावबो नुनाय जायाखै माखासे स्ट'रि दं बै स्ट'रिखौ नोंथांमोना खिन्थानानै बरिं खालामनो सानाखै बै माखासे बाथ्राखौ मोगथां खालामनो नाजानाय बा आर्टिफिसियेलि बेखौ मोनसे प्रुभ होनाय बा बिजनेस मडेलबो जानो हागौ बेबायदि नाजानाय होननानै आं बुंनो सानो मानो होनबा बेबायदि अन्थाइखौ दिनैसिम रावबो नुफेराखै खोनाफेराखै मोनफेराखै आरो बै अन्थाइनाव बेबायदि गुन दं बेखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो फरायनो मोन्दों खोनानो मोन्दों नाथाय दिनैनि थासारियाव बेबायदि अन्थाइखौ लाबोनानै बिनि दैखौ लोंनायनि उनाव बेरामा हामदों बे अन्थाइनि गुन माखासेखौ जोङो गासैयावबो लिरनायखौ मोननाय जायो नाथाय बेनि जेबो बास्तब गैया जेबो रियेलिटि गैया बेनिखायनो बै सुबुङा जाबायदि बेनि दैखौ लोंनायनि उनाव बेराम आजारा हामदों होननाय बाथ्राया बेसेबां सैथो दं बे जोबोर साननो गोनां टटेलि सुपारस्टिसन जानो हागौ बेयो मानो होनोबा बेनि जेबो फोरमान गैया जायफोर सुबुङा बेराम हामदों बैफोर सुबुङा मोगथाङाव फैनानै बुंब्लासो बे फोथायथावना जागोन बा बेखौ साइन्टिफिकेलि मेडिकेलि बेखौ जुदि टेस्ट खालामो अब्लासो मिथिगोन बै जायफोर सुबुंनियाव सानाय सुनाय दङ बै सुबुंफोरनियाव थारैनो मा बेराम दंमोन मा खारथिंनानै सानाय बेराम फुटबल गेलेनानै सानाय बेराम ना माबा मोनसे खामानि मावनानै सानाय बेराम नोंथांमोना बेखिनियाव मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि जि देहा सावस्रि बे देहायाव मोनसे गुन दं
बे गुनखौ इंराजियाव मा होनोमोन आं एसे बावबाय, नाथाय मोनसे ओरैबायदि गुन दं जोंनि देहायाव, बे गुनखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। आरो बे गुना ओरैबायदि, जोंनि देहायाव जुदि नोंथांखौ हमनानै लाबाय, नोंथाङा सासे बेरामि, नोंथाङा हमना ला माबा मोनसे बेरामाव भुगिदों। जुदि नोंथांखौ डाक्टरा ओरैबायदि कनफिडेन्सै बुङोबा जे नोंनां ओरैबायदि मुलि मोनसे दौनो थांगासिनो दङ, जाय मुलिखौ दौवोबा बे बेरामा अरायनि थाखाय हामखायो, जेबो टेनसन लानो गोनां गैया, बेबादि बुंनानै जुदि नोंथांखौ जुदि बै कनफिडेन्सखौ लानानै जे बै सुबुङा फोथायमारनाय बा बिखौ फोथायहोनानै 100% माइन्डआव फोथायहोनानै जुदि बै मोनसे नंखाय मुलिखौ दौवोबा, हमना ला सापस माबा मोनसे सिनिनि टेब्लेट, सिनिजों बानायनाय मोनसे टेब्लेटखौ दौफ्लानानै जे आसलि मुलिखौ दौदो बेबायदि बुंनानै जुदि नोंथांखौ मुलिखौ दौवोबा, नोंथांनि माइन्डखौ कमप्लिट हाइजेक खालामनानै फुल कनफिडेन्सआव लानानै बै मुवाखौ, बै मुलिखौ जुदि दौवोबा, सिनिनि मोनसे टेब्लेटखौ जुदि नोंथांखौ दौवोबा आसलि मुलिखौ दौवालासिनो, अब्ला नोंथांनि देहायाव मोनसे कनफिडेन्स लेभेला बारियो आरो गावनो गाव नोंथांनि देहानिफ्राय बेरामा इसेबाबो हामलाङो। बे गुना जाबाय जोंनि जोनोमनिफ्राय फैखानाय मोनसे गुन। नोंथांमोना बे बाथ्राखौ गासै मिथिखागौ। जोंनि देहायाव हारसिंनो मोनसे एन्टिबडि जोनोम जायो बै बेरामखौ होबथानो हानाय। बेबायदि जुदि फुल कनफिडेन्स हाइजेक खालामनानै नोंथांखौ जुदि सिकित्सा खालामोबा, आरो सम सम डाक्टरा बेबायदिबो खालामो, नोंथांमोना जानो हागौ मिथिगौ बे बाथ्राखौ। आरो बेबादिबो जानो हागौ बै अन्थाइनि दैखौ लोंनानै हामखादोनो, हामखायोनो, बे होननाय बाथ्राखौ जों जुदि फोथायना लानायनि उनाव माने ओरैबायदि मोनसे नोंथांनि देहायाव स्ट्रेंथ फैगोन, एनार्जि फैगोन, एन्टिबडि जोनोम जागोन जे नोंथांनि देहायाव माबा मोनसे फिसा फिला बेराम दंबाबो हारसिंनो बे हामलांनो हागौ। मा थिग बेबायदि जादों खोमा? आं सानो अन्थाइनि दैखौ लोंनानै हामाखै खोमा बेरामा, मोनसे कनफिडेन्स बिल्डिं जादों मानसिनि गोसोआव, देहायाव मोनसे फोथायथि फैदो, हामखायो खोमा, ओरै मोनसे फोथायनाय फैदो। मोनसे बाथ्रा नोंथांमोना अरायबो खोनासं, बेबादि रोखोमनि सम सम बुहुमाव नुजाथियो खायसे खायसे जायगायाव। अब्ला बुङो मा, फोथायबा खामानि होगोन, फोथायाबा खामानि होआ। फोथायबा जोंनि देहायाव मोनसे गोदान एन्टिबडि जोनोम जायो, फोथायोबा। मा थिग बेनो जादों खोमा? नोंथांमोना मा सानो कमेन्टसआव लिर। जानो हागौ आंनि एनालाइसिसआव गोरोन्थिबो जानो हागौ। नोंथांमोना गोसोआव लाखि, पारासमनिया जाबाय मोनसे माइथलजिकेल अन्थाइ, बे मोगथाङाव गैया, दिनैसिम बेखौ मोननाय जायाखै, गोबां स्ट'रि दं। जानो हागौ बे पारासमनि नङाबो जानो हागौ, सादारन अन्थाइबो जानो हागौ। आरो बेनि रियेलिटिखौ दिनैसिम रावबो चेक खालामाखै। बेनिखायनो जों बेनि सायाव 100% फोथायनाया गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। बेखौ जोङो चेक खालामनांगौ दं, बेनि सायाव जाज खालामनांगौ दं होननानै आं सानो, नङा होमबा? स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। खुलुमबाय।